ये विजय हमेशा हिंदू, मुस्लिम और ईसाई सभी के लिए रहेगा। करेंगे ममता बनर्जी एकदम सर उठा के लड़ेगी, देश के हित के लिए लड़ेगी। तो हेलो लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नोंथांमोननि गेजेराव माखासे आपडेट लानानै फैलायबाय भिडिअखौ जोबजासिम नायलां। तो नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुगासिनो दङ आरो नैबे बाथ्राया गोबां सावरायजागासिनो दङ जिहेतु जोंनि इन्डियायावनो जोंनि भारतआव जोबोद बाख्नाय जागासिनो दङ सावरायजागासिनो दङ जाय तामिलनाडुनि गोदान सीएम विजय थालापाती। तो बिथांनि जितु सीएम जानाय लोगो लोगो बिथांखौ गोबां बाख्नायनाय नुदों आरो बिथांखौ गोबां खामानि मावनाय जे थांखिफोर लानाय जों नुदों बेखौ लानानै गोबां सावरायलायगासिनो दङ। तो बेजों लोगोसे वेस्ट बेंगलाव ओरैबायदि गाज्रि थासारिया दिनैसिमबो दुंहाव थासारिया सोमजिगासिनो दङ जेब्लानिफ्राय ममता बेनार्जीनि गभर्नमेन्टआ जोबलांबाय बीजेपी गभर्नमेन्ट फैखांनायनि उनावनो दाङाबाजिया जागासिनो दङ आरो। ये विजय हमेशा हिंदू, मुस्लिम और ईसाई सभी के लिए रहेगा। हर धर्म हमारा धर्म है, वही तो असली चेहरा है, यही है विजय का चेहरा। और क्या कहा था हमने? अ लायन इज ऑलवेज अ लायन। शेर अकेला भी आए तो अपना दम दिखा देता है। ये कोई सिर्फ कोरा आत्मविश्वास नहीं है, ये तो दुनिया भर में भगवान ने हमें जो करोड़ों हमारे बंधु बांधव दिए हैं उनका आत्मविश्वास है जो हमारे। लड़ाई जारी रहेगी, लड़ाई करेंगे। ममता बनर्जी एकदम सर उठा के लड़ेगी, देश के हित के लिए लड़ेगी। अगर भाजपा की सरकार को हराना है तो सबको एकजुट होना पड़ेगा, किसानों को एकजुट होना पड़ेगा, युवाओं को एकजुट होना पड़ेगा, महिलाओं को एकजुट होना पड़ेगा, मजदूरों को एकजुट होना पड़ेगा। इसलिए हम सब एक साथ हम लड़ेंगे। इंडिया अलायंस भी लड़ेगी, ममता बनर्जी जरूर लड़ेगी। एगुलो इरेलीवेंट है। इसको लगाइए। थारैनो नोंथांमोना बुजिबाय विजय थालापाती बिथाङा बुंदों जिहेतु मोसाखौ बुंदों मोसाया जे गावखौ राजा होननानै साननानै लायो, गावखौ दमदारसिन होननानै साननानै लायो। नाथाय गावदि सासे राजा बा मोसाया सासे दम गोनां गावखौ राजा होनना बुंना लानायनि गुन गैया। तो जेसांखिनि हाजार हाजार सापर्टारफोर आरो रायजो राजाफोरनि अननायजों बा आशीर्बादजोंसो राजाया जानो हायो। गावखौ राजा होनना सानना लानाया राजा नङा। दा बेफोरबायदि बाथ्राखौ फोरमायदों। तो बेबायदि गोबां बाथ्रा बुंनानै बिथाङा तो माखासे पलिटिक्स मेनिफेस्ट'आव बिथाङा जि माखासे प्रतिश्रुति होनाय बेफोरखौ मावलांगोन। दा हाबानि नामाव आइजोफोरनो 8 ग्राम सना आरो सारि गांफा गांफा आरो आस्थाम हौवासाफोरनो आरो गोबांथार अनसुंथाइ आरो गेस सिलिन्डार फ्रि माखासे आरो सीएमनि अटेकिं लाखांनायनि उनाव समायखेरा लाखांनायनि उनावनो 200 इउनिटनि कारेन्ट बिलखौ डाउन खालामनानै होखाबाय, माइनास खालामना होखाबाय। दा नखरफ्रोमबो प्रत्येक नखरावनो दा बेफोरबायदि आरो जे स्कुल कलेजनि खाथियाव बा टाउन ओनसोलाव जे जौ दखान जौ गलाफोर जायफोरा सरकारनो टेक्स होनानै जौ गलाफोर होयोमोन दा बेफोरखौ 717 खान जौ गलाखौ लोगो लोगो बेन खालामबाय, क्ल'ज खालामखाबाय। दा बेफोरबायदि खामानिखौ मावनायखौ नुदों आरो। तो बिथाङा नैबे बाथ्राखौ बुंदों आंनि जितु गभर्नमेन्ट बा तामिलनाडुआव आंनि गभर्नमेन्टआ सोरबा ख्रिस्टान सोरबा हिन्दु सोरबा मुस्लिम सोरबा साई दा बेफोरजों जेबो फारागथि गैया। गासैबो खौसेयै सोलिलांनो हानांगौ, गासैखौबो अनसायनाया आंनि गभर्नमेन्टनि धोरोम। दा बेफोरबायदि माखासे बाथ्राखौ लानानै बिथाङा फोरमायदों। तो अब्ला नोंथांमोना बुजिबाय विजय थालापातीया थारैनो इयुनाव फैबाय थानाय समाव माबायदि सालायलांगोन जों नुलांगोन।
आरो बिथांनि जि बाख्नाय जानायखौ जों इन्डियायाव सावरायजानायखौ नुगासिनो दङ फार्स्ट टाइम दा बेफोरबायदि जागासिनो दं आरो थ' कलकाता हाइकर्टआव जाय वेस्ट बेंगलनि बारग' CM ममता बेनार्जीया उकिल हिसाबै गसंहैबाय थ' बिजोंनो जेब्लानिफ्राय वेस्ट बेंगलाव ममता बेनार्जीनि गभर्नमेन्टआ जोबलांबाय BJP गभर्नमेन्ट फैखांनायनि उनावनो गाज्रि थासारि दाङाबाजि थासारिया माने सानफ्रामबो गोख्रैनिफ्राय गोख्रै सोमजिगासिनो दङ सानफ्रामबो जाबोगासिनो दङ दा बेफोरनि माखासे नायबिजिरनाय आरो इलेक्सनाव बोरै भट खावनाय मानाय आरो गोबांथार माखासे थांखिफोरखौ लानानै लयार्स हिसाबै बिथाङा हाइकर्टआव जुजिनो थाखाय सुप्रिम कर्टनिफ्राय हाइकर्टआव जुजिनो थाखाय बिथाङा लयार्स हिसाबै सासे एडभकेट हिसाबै बिथाङा ओंखारलांबाय कलकाता हाइकर्टआव बिथाङा नांनो थाखाय जुजिनो थांबाय दा बेफोरबायदि जों नुनो मोन्दों आरो जेनखांनायनि उनाव फार्स्ट टाइम CMआ माने नांनो थाखाय उकिल जानाय एडभकेट जानाय दा बेफोरबायदिखौ जों नुदों दा माने ओरैबायदि डेन्जार आरो दा नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो सानो मा बुजिनो मोनखो कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामफिनबाय